मा फिसा साहा लाबोनाय र' लांगौ माइनाव ओरै फैलाय र' थांगौ आब' बेयाव जिराय क्लासा मोजाङै सोलिदों ना मोजाङैनो आयै नोंनियालाय आंनियाबो मोजाङानो आंनो रां नांगौमोन बेसे नांगौ 500 र' लायनि आङो ओइ नानि ओरै फैनायसाय फानजा आगै फै जिराय फै फानजानि ओंखारनाया जायाखै नामा जाबाय आगै फानजा आगै थांगौ आब' नै लोगो फैदो सफैबाय र' जिरायथ' आं बेखौ लाना फैनि लोगो थौदो लोगो आब' थादो Ayo, थांना फैलायखो anda besok yang ini. थाब फै Jangan deh. दादौ माथो जालायखो बाजाराव मैगं लाना फैखां आइ सना न' जेबो गैथारा थाङालाय नैया बेयावनो दं Woi bos. Oh nih. Hei. Akhirnya hogana nih. Oi, hogana mah mahlam nih. Mahlam nih hogana bah. Ơi, má horam lấy. Ơi, má horam.
नायगोनलै नोंखो नायगोन रथ'नायसै आदा आदाया जेबो जायाखैथ' आदा नों न'आव मा जागौमोन थेंक इउ आदा थेंक इउ इट्स अके आं जेबो जायाखै सारमोना बबे गामिनिमोन आदा जोंनि गामिया गबसार आदानि मुङा आंनि मुङा सोमखोर सारमोना बिदिब्ला थांथ'लायदो रथ'नायसाय आदानि नाम्बारखौ होलांनो हागौमोन ना हागोन जारौ दे लादो दे खोन्थालाय 6003074519 जाबाय दे बिदिब्ला जारुमोना थांदो आंबो थांनोसै दे होमबालाय लोगो थांनोसै